लोगोफोर गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोजोन हामलायनायखौ गोदान बोसोरनि मुङाव बयनोबो हरग्रोबाय। लोगोफोर जोङो नै दिनैहाय लावखानियावहाय दंफैयो, जायखौ बुङो लावखार ओंखाम जानाय। जोङो दा गोदान बोसोरनि मुङावहाय जयै बेबायदिनो बिदा फंबाय गासैजोंबो मोखां नायज्लायनानै बोथिसे ओंखामखौ जानो थाखाय जोङो दायो बे लावखानि दैलामावहाय फैनाय जाबाय। दायो रेडि खालामगासिनो दङ हनै लोगोफोर। दा गोदान बोसोरनि मुङावहाय जोङो खेबसे जोंनि मण्डलिया लावखार ओंखाम जानो थाखाय दायो बे जायगायाव दंफैयो आरो लोगोफोर। बेनिनो गुसुं ब्लग भिडिअ आं लानानै फैबाय, नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय। अब्ला नायलांदो लोगोफोर, आङो दा बैयावहाय खोन्थाहैनि मा मा जगार खालामनाय जादों नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं देखायनोसै आरो। बिराद बरिया नै बक्स जेनेरेटर फुरा रेडि। हरै संनाय खावनाय सोलिगासिनो, बैथिं मैगं हागासिनो। बारा गोबाव गैला मोनजासिगोन, रेडि जाजेनबाय, ओंखामा मोनजेननायानो दां। थौआ मोननैबो रेडिखा, अरदाब गंनैखा, दसेनो जायो बेबायदिया, थाब जायो। सोरबाफोर जानो गोसो दङब्ला बे लावखानियावनो फै, बिराद गोजोन जायगा। अबेबा पिकनिक स्पटनो, अबेबा आइपुवालिनो, माबा हेनथेन सरलपारा बिदियाव थांनो नाङा। बिराद गोजोननाय दं लावखानियावनो। सोरबाफोर जाफैयोब्ला खुनु फैसानि गोनांथि गैया, फ्रियावनो जायो। दैयाबो बिराद गोग्गो मोनलोङो, टेनसन गैया। बनफ्राबो बुरला जारला दङ। नै नायदो बेदर गोदाबाय, फैनाय गोदादों। नै बेदरा इसिबां थोजासे मानसि गैया, जोंना थेलेबलेबैनो जे मानसि दं बेजोंनो ग्रोम ग्रोम बेबायदि अनलायनानै जानाय जायो आरो। दामफार बोरायगोनां नै एसे दागिलखाबो बियो मानसिया। दा नायदो नै ओरै जगार खालामदों। ओरै नैबे जाहैबाय प्रसारक, जोंनि पारिसनि लाइमुथि पारिसनि सिङाव थानाय प्रसारक बे बिथाङा। नायदो नै गावबुराया मा खालामदों। गावबुरा मा मावदों नों? थारुन संदों। थारुन नै थारुन जहल रेडि खालामना जासिगोन जाहैबाय। संगासिनो नै। बिराद मोजां संसिगोन आं नै, रायजो राजाफोरखौ बिराद मोजां जाहोगोन आं। माथो इसिबां संखिया गैया, अब्लाबो बिराद अनलायनानै जानाय जायो। आदा साबिवा मा बुङो? पारिस काउन्सिलनि जइन्ट सेक्रेटारि बिथाङा फंनैसो सोंनाय जासिगोन बिथांनावहाय। दायो जों बहा दं, मा खालामफैदों? लावखानि दैलाम पिकनिक जानो फैदों जोङो सान्थिपारा गामिनिफ्राय। सान्थिपारा मण्डलि। बिराद गोबां मानसि फैदों, बेदराबो बिराद बुरजा। जागोन लोंगोन एखे आफुलि खुलायनाय मोसानानै थागोन आरो। माथो बोसोराव खेबसे। साइनासालियाबो इसोर सोंनानै दोनखानायखा। जोंना बिथाङा बेनो, गिर्जानि दर्जाखौ खुलिनानै होग्राया बिथाङा बेनो जोंनिया। गोदानै देग्लायनिफ्राय लानाय जाबाय। औ बिराद गोसो गुदुङै लानाय जाखादोंना गुमै? औ लानाय जाखादों। ओरैनो महिलाफोर मैगं सायलागासिनो, दुन्दिया सायदों नैबाव। मा सायदों नोंसोरलाय? दुन्दिया। दुन्दिया सायदों नै। ओरै दङ गासैबो फुरा मावनाय दांनायाव मुखुब आरो बयबो ओरैनो थायाखै। नै जोंना दैखरा बिराद मोजां रेडि खालामनानै दोनदों निजिराया। नै बिराद गोजोंखा। नै सोरबाफोर लोंनोब्ला बे लावखानियावहाय बेबायदि खुरनानै लोंफै। सोरबाफोर बेबायदिनो लावखार ओंखाम जाफैयोब्ला बोसोराव खेनसे, बिनि पिकनिकफोर जाफैयोब्ला बेबायदिनो खुरनानै लोंफैनो हागोन आरो। बिराद मोजां खुरनानै लाबाय। नै गोजोंखा दैया। नै मोननैखा दैखरा, नैबे मोनसे बै मोनसे, मोननै जाबाय। साराय सुदों आब'? औ। ए दे बिदिनो मोजाङै मावनांगौ दांनांगौ जानांगौ नामा दा। हाया नै ओरै बोलाय ओरै बोखेलाय ओरै मालाय सुगासिनो। चक्लेट मोनजाबाय नै लोगोफोर, एडभान्स अरसिग्रोनोसै चक्लेटखौ। बिराद इन्ट्रेस्टै सङै खावै जासिगोन जाहैबाय जोङो दा।
रेडि दा दसेनि उनावहाय बिराद मोसाबावसिगोनसो नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअनि गेजेरजों नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर खरस खालामग्राफ्रा जायैनि माबा रागा जोंबाय हनै मा सोंदों मा होनदों मा बेलाय माथो गुन्दैया मोजां जायानो नायदो लोगोफोर जोंना माबायदि मावो नायलाय थबसि गैयिनि सारायावनो मावखाबाय नै हाइजेंखौ देनाया सोरबाफोर खायदा गैयाबा बेबायदिनो माब्लाबा इमारजेन्सिफ्राव थबसि मोनस्लाबाबा दांना होगौ नै लागावखाबाय नै उफाय गैया दैलामावलाय बहाथो थबसि मोनब्रबनो दा थबसि मोनब्रबैखाय फरमुला बाहायनाय जाबाय नै सारायखौनो थबसि बानायनाय जाबाय ओरैजाय महिलाफोर दंजोबो लाइ मैगं हादों बिथाङा लाइ मैगं हानानै ओरैबायदि खुसि दङ बियो लाइ मैगं हानो मोननायखाय ओरैबायदि मोसासोलायखादों नोंथांमोना दानि नुखांखाबाय बिनि मोसानायखौ नै बाजैया अननानै आंनो चक्लेट गरसे होफैबावबायसो महिलाफोरनि प्रसारिकाया बिथाङानो बिथांजोआनो बेनो बे जाहैबाय सेक्रेटारि सिनारिखौ बिराद मोजां नुखायो नै अन्थाइ लुन्दुन लान्दान बाला स्रेब स्रेब दैफोरबो स्राय स्राय बिथाङा नोगोद मोजां एरगासिनो थादुन जहल संदों बियो नै मोसाबावबायसो जोंना गावबुराया बे बिथाङानो जोंनिया नै बिराद गोसो गुदुं बिथाङा बरिया जाबाय थादुन जहल औ बेखौ जहल बानायगोन बारा बिदै होआ आराम संगोन माथो एरगासिनो बिथाङा नै बेयाव ओंखाम संदों जोंना हसारगानो बिराद मोजां संखायो ओंखामखौ दायो दै फुदुंगासिनो नै रावबो दांनाङाबो रावबो दैनाङाबो बिथाङानो गोग्गोम संखायो दा गुमै दिनैनिखौ माबायदि संगोन नों हा गोथांसो जाहोनोसै नै रायजोफोरनो दिनैहाय हाब एसे बुरजा रायजोफोरखौ दिनै ओंखाम गोथां जाहोनोसै होनबाय नै गुमैया ओंखाम संग्रा मास्टारानो बार बारदों नालाय मोजां बुरजा जानो हागौ औ नै माइरं सुबाय दा बै दै गुदुङाव होसनब्लानो जाबाय आरो बेखौ बे मिन्थिसिगौ बोरै बोरै सङो गुमैया एरगासिनो मावगासिनो लोगोफोर नै लोगोफोर बाथोन लागावबाय नै साखनि मा होनो बेखौ सालाद होनो ना मा होनो लगायनाय टमेट' कफि नैबे जाहैबाय मुला दुन्दिया होगोन सामब्राम होगोन बेनि गेजेरजों बिराद गोथाव लगायगोन आरो बाथोन बिराद जाब्रेलायखानोसै दुन्दिया बबे नै दुन्दिया नै बानायगासिनो नै जोङो लागाव सालाखौ बिराद मोजां बानायनानै जाखागोन जोङो एसेबो नर्मेलाव जाखाया जाबाथाय जाबाय हेभि बानायना जाखायो आरो लोगोफोर नायबाय था अब्ला भिडिअखौ लागाव नै लागाव सिफ्ले बेखौ जावफ्लेजोबग्रोनोसै दा बे टमेट'खौबो एसे जावफ्लेनोसै दा ओमफ्राय बेखौबो एसे जावफ्लेनोसै दा बरिया लगायनोसै नै दा बेखौ जावफ्लेगासिनो आङो नै गेलासजोंहाय बिराद गोथाव नुखाबाय दानो नै लोगोफोर फटकबो साफायजादों बिथांमोना आइजोफ्रा हनै लागावगासिनो बिसोरो फटक साफायनानै नुवाखै सिख्लाफोरजोंनो माबायदि बुरिफ्रा नायलाय ओरैबायदि गावसोरबो सिख्ला जाफिननो लुबैबावबाय बिसोरो सायसा फटक साफायनाय थानाय पजिसनफ्रा नाय सिख्लाफोरनिसो थाखायो आसल गोजाखा केमेरा सानायफ्रा नै ओरै गिदिं गिदिं सागासिनो बाव सासे लगायगासिनो नै जोंना बिनानावा लागाव साला जोंना बेखौनो गोखाव नै जावफ्लेदां
बेफोरखौसो बुङो लावखार ओंखाम जानाय। केमेरामेन फटक साफाय जाग्राफोर नै केमेरामेनखौ नायदो फटक साफाय जाग्राफ्रा नै रेडिल' थाखायो आरो सोरबाफोर साफाय जानोबा फटक साफाय जानो गोसोब्ला नैबे बिथांजोंहाय खारबो बेखौ सान्थिफारायावसो लोगो मोनगोन लोगोफोर महरखौ एसे नायनानै लानोबा नायनानै ला नै गोथावगासिनो नै बाहाय दुन्दिया सामब्राम टमेटर बे मुला लागाव बिसोर मोनथामजों बिराद गोथाव जागोन आरो जोङो नै लोगोफोर नैबे आयंआ केसियारनि मेसेज केसियारनि हिन्जाव थारमाने बे आयंआ बिराद बुरिबाय दा आं मोनसे मेम'रि थानायनि थाखाय बे भिडिअखौ लाबाय आरो थारमाने उनफ्राव बिथांमोना बायसान्सनि थैनानै थांबाय बायोबा जों नायनो होननानै आयंखौ दायो भिडिअआवहाय लानाय जाबाय आरो आं मिनिलायबावबायसो आयंआ नै ओरैफ्रा महिलाफ्रा मा रेडि बानायगासिनो नै सालादखौनो दाबो जाहोनो रोङालै बिसोरो हा मारैथो जाखोरा हा दाबो जाले मालाथो जाबावनाय गोख्रै दे नै बे बाजैयासो माबा माबि रायलायहरगासिनो हनै मिनिदोलायबावबायसो नै बाजैया एसे मिनिबावलाय मिनिदोलायखादों हनै लागावगासिनो नै आधा घन्टासोल'सै मोनजानो ओंखामखौ थादुन जहला जाबायानो नै मस्ला मस्लि फुरा होजोब्बाय संख्रिबो नाम्बार 1 दा संख्रिबो साखिबायना संख्रिबो साखिबाय जाहैबाय गासिबो जाजोब्बाय फुल ओंखामाबोथ' रेडि जाखाबाय ओमफ्राय दायो बेदर दङ नै लोगोफोर दायो नैबे बेदराल' मोनबानो जाबाय आरो बे बेदरखौल' नेनानै दंसै आरोना जों दायो बे मोनलानो मोनजाबाय एरगासिनो नै बेदरखौ बे मोनबानो मोनजाबाय आरो ओंखाम जानो थाखाय रेडि जाबाय नै जिरायजोब्बाय रानसिगोन हनै रेडि खालामबाय बेदर हानगासिनो ओंखाम हानगासिनो फुरा जासिगोन जाबाय नै रेडि जिरायजोब्बाय आरोना लोगोफोर नै बाहाय बेदर रानगासिनो ओंखाम खुरगासिनो आरो जासिगोन बेदर हायना रानगासिनो नै सालादाबो रेडि जाबाय नै रेडि जिरायनानै थाजोब्बाय नै जानो थाखाय बिथांमोना ओंखाम गोखाम जागासिनो नै फुरा ओंखाम गोखामखौनो बिराद मोजां जागासिनो बिसोरो उखै ब्रेबाय जाहैदों नै रेडि सुरु खालामजेनबाय नै ओंखाम रानजेनबाय फाइनालि बेदरबो सफैबाय बेदरबो रानजेनबाय बरिया जासिगोन नै सेंग्राफोरनिथिं होग्रोजेनबाय नै मोजाङै जालै हाजासेखौ जाखा रानदों नै रानगासिनो दङ नै रानगासिनो फुरा नैबे जाहैबाय थादुन जहल बे जाहैबाय बेदर ओरै लाइन जानानै दंजोबो नै आयंआबो जिरायग्रोबायसो माथो ओरै दंजोबो फुरा रेडि जिरायनानै दंजोबो नोंसोरबो जाग्रोनोसै ओरै दंजोबो नै रानबोबाय रानबाय नै अमा बेदर बेयो अमा बेदर नै रानै रानै जागासिनो नै गासिबो बिराद मोजां अनलायनानै जागासिनो बोसोरसेयाव खनसे पिकनिक नै गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासिबो जमा बेयावनो खनसेनो
अब्ला लोगोफोर जागासिनो जाबाय अब्ला आंबो जानोसै बेनिखायनो आङो आंनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरनानै आंनि बे गुसुं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।